लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासि हरबावलायबाय मानो होनब्ला लोगोफोरनि जामुंनोस्लाय दिनैहाय बयलारजों अन्थाइ बाजाबजों ओरैहाय लावजों नाथुरजों ओरैहाय मैगं गोथां लाफा बायदिसिना दं आरोना लगायजोबनायनि नैबे मैगं गोथां नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि जानायखौ बे मैगं गोथां बयलार
बरिया आंनि जानायनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो शेयारबो खालामदो आरो कमेन्ट्सबो हरदो आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। दिनैनि भिडिअआ बेनोसै। नेक्स्ट भिडिअआव नेनानै थादो लोगोफोर।